अनेक साइटखा एलाकानि गोबां मा मानथायनो रिनानि बागै साइटखा दे मानसा बखलायके दिनै बिरोधी दल नेता हिसाबै आचुखा आंदोलन सानानि नायो बसकाम 7 तारिख जुलाई त्रिपुरा विधानसभा चेन्नाई अधिवेशन त्रिपुरा मथानि एमएलए 13 जन तंगो त्रिपुरा हास्तानि बलरक नरक साक्षी तंनाय त्रिपुरा मथानि एमएलए त्रिपुरा सानि कक्सा दासा छाया फाइनाय 7 तारिख जुलाई निसिमै 5 दिननि अधिवेशन तंगो फलो गइरिनाय जों साबो त्रिपुरा सानि कक्साना आरो साबो दालाल फाइनाय कয়েকদিন আগে শুক্লাচরণ গানা আচুদিবই প্রেস মিট খায়ো কক্সাও গ্রেটার ত্রিপুরালেন जों रिमाया हिने बीजेपी नेता निने शुक्लाचरण एकटा कक्साया रोमान स्क्रिप्टनि जों दाबि दिसाओ ब एकटा कक्साया नों कामो खालायतोगा मन्त्रि सभाव तामनि बागै तो नों त्रिपुरासानि कक्साना इंगाखाय त्रिपुरासानि मानखायनि कक्साना इंगाखाय नों आरो तामनि बागै कक्सायाव आसुगै दंखा तामनि बागै कक्साय दं नों आरो तामनि बागै आसुगै दं अमसिनिया ताकुरा बकरा जों फाइनाय अधिवेशन गोबां मा खुंनाय 10,323 जनानि कक बचन थिसानाय आबोनि बागै प्रश्न जमारि जाखा चीनी विरोधी दल नेता चीनी बैंक लकडाउन 36,000 नि ऊपर त्रिपुरा साचाक्री मानथाय 36,000 नि ऊपर तंगो अबनो 2 बचन विधानसभा सभा खायनाय रोमान स्क्रिप्टनि बागै प्रथम अधिवेशन जों जेभाबे खाय विधानसभा चिरखगै जों चिरखगैका दल खालायै ताबुनि विधानसभा बनर बुंनाय जों विरोधी दल हिसाबै जों ताम खालायबाय चिनि दफानि बागै ताम कक्सा ताकुरा गकुरा जों थानसा मा तंनाय बोबागरा छावो जों थानसा तंखाखाय चिनि मानथाय माननाय अब कबैक तिनि मणिपुर बर खानसा दङ कांग्रेस कम्युनिस्ट सियाव जत्त मिलिवो इना लाइन पार्टी बरक मानखा जों जुदि अर खानसा बागै कक्साय मानखा जाकाय जों माननाय मणिपुर ताबो गन्डगोल चलि दङ आरो कुकी लेन सानै दङ आरो बीजेपी कांग्रेस केवल ये जत्त कुकी नेतार एक पक्षका जों सेक्रेटारि स्टेट नांगौ केतो चिनियर खाय आईपीएफटी बीजेपी सीपीएम जोंनि मानथाय कक्साखाय बर कानथायना बागै बरकसे कासिओ बरकसे जुना ताबो केदो दंगौ जों बरनो सिनिलानि नांना ताय कासे कगनरनो साय फायनानै कलागै नायनानै मुसुङो ताकुरा बखरा ताबो गोबां मा जागा आईपीएफटी बीजेपी नि जॉइनिंग प्रोग्राम चलि दंगौ आंदोलन सानानि मुसुंगो किसुदिननि आगे सिमनाव कायसा बंनि जॉइनिंग प्रोग्राम खा निना आश्रम बारिनि थांखा आनि रामचंद्र घाटनि थांखा मानलायनि फाइजा सारा त्रिपुरानि बरंग जमको सिनियारन फेले तुरिबो आरो 200 परिवारे मसक बुटार फाइगा हिनै बरकाबो त्रिपुरा सरनि बखाना सबायनानि बागै बर साइतो गइतंगो किन्तु बंनि बीजेपी नि दिल्लीनि मिस्टर नड्डा बीजेपी नि प्रेसिडेंट ऑल इंडिया नि बिलुनिया जनसभा खालायप्रो खरबसे त्रिपुरा सा थांखा पत्रिकावन मासिका त्रिपुरा सा करै बीजेपी नि नेतारा वानसुनानै नांनाय दिनै तिनि रेबती त्रिपुरा बसर 5 कोटी टाका रां मानो और दिशा मिटिंग और डेम ऑफिस मिटिंग आं कक्साका निनि जे 5 कोटी टाका बसर मानो नंगानि रामचंद्र गान आश्रम बारो खय बुसंरिखा कोनो जवाब करै वानजि एलाका वखायबो गोबां रां दिवय उन्नयन रां दिवो अथाना त्रिपुरा सानि भोट मालै थांगो एमपी बनस्कला त्रिपुरा सार त्रिपुरा सानि बागैबो बिनि एमपी फाननि खक्सा रां दिया आरो प्रमाण फलको चिनो खय बो जागाबो ब रां दिखा अ बसर 5 कोटी टाका माननानै लिसिंगो आबनि बागैनो ताकुरा बखरा सोडचन पार्टी खाइमा बाय सिमिया सोदुंगाव सिमिबेउया तिनि निजे डेपुटेशन नि माने म मान थाइनि इंको अरो चिनि न एडीसी बसेन जिदिजा विधानसभा ब जिदिजा अथस जिदिजा गिया बरन अरो नों ब्लक नि चेयरमैन सलामै
उ नगो खरम साइरबो चुवाक नङै मुं लिस्ट खालायै जे नों अर बिबनो न बाटा बिबनो मानथेरक जे बागमानि मनसिं मानिग्रा तिनी अर जे परिस्थिति मन फास्ट वार्निं ब्लक चलिग्रा जिनि रामचंद्र घाट पद्धतिर ब्लक जों डेपुटेशन निफ्रो सुबाई हाबका जों वार्निं दिकाका नेक्स्ट रकाय सारा ब्लक न गेराव खाइतनाय बड़ अवस्थान हपं सापं जुदि अमथिं खाय কিছুদিন আগে এগ্রিকালচার नि सुपारिनटेन्डेन्ट ट्राक्टर बांनाफो गुडल बांनाफो आं साका बागै मांगला हरको प्रो बरनि बीजेपी आईपीएफ नि बर विभिन्न जायगानि तुजा आंगे सुपारिनटेन्डेन्ट साका आंगे 100 जना बाइक ताकुने रखना साली नेनाबो ताकुने सुपुरुक दे माने बाग माने ताकुने बन्द खाइदे रगलगे पुरु गइ थांबायका रगलगे बागै माया तिनिबो बागै माया बागैया आरोनि एमएलए जों पिप्रा मथानि आरोनि एमडीसी इएम पिप्रा मथानि अरबम जों बागै माया जों कोनो दिन बागैया बरन मा का सुलायनाय नां थाखाय थै कलाय मा थै मा खेलायनाय पुत्रा उसुरमा थकायजामान जोंना उसुरै थांगा ताय उसुरना लामा गैया वानानै कक करै ताखर बुखर जों बसकालनि साल अमनि साइतेबो कतर चबा जों थाङै दंगौ खना बोलिर गवर्नर हाउस गेराव खायनाय हाजार बोलिर खना आरो गवर्नर हाउस मिছিল खालाय थानाय रोमान स्क्रिप्ट जे स्क्रिप्ट बाय जों मोबाइल टाइप खायनायनि खेत्रे कम्पिउटार कम्पोज खालायनायनि खेत्रे चिनि भाषानि जे कक खायन काहामखौ सैमा मानि न जों साननानि बागै खोना जों थांगौ आबनि बागै आमचाइनि बो खाना मा थानाय रामचंद्र घाटनि बो थानाय सारा पिप्रानि न खाना थानाय आं खाख्लायो चिनि बरम गोनां चिनि बिरोधी दलेना खाना आरो बासन नारेंनाय आबन उस्ट्रं भाषा काई बर खाना कक नारेंनाय अमसिनिया बसकालनि साल अमनि साइतेबो कतर चबाव जों थाङै दंगो आंथाय बिसि कक सालिया तापुर बुखर जों जतन थानचा मा दंनाय एकता खायै चिनि मानथैनो सेगै मा दंनाय किरिनानि कुनु गुरै श्रीफोरा सारक मानथायनि बागै कुनु दिन किरिया जों जतन थानचानि बिसि दिन चिनि मानथैनो सेगै मा दंनाय मुसिक सावैनो जतन ना आहाय खाका हाम ते खुलुमाया परै आनि कक मुथाका खुलुमाया हाम